Profesor Laisam Ladu Singh Hoshiyar, Profesor Laisam Ladu Singh Hoshiyar, Sheikh Bodoland University. लानानै गुदि खारनानै जाहैबाय जोंनि बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव थानाय जे भाइस चेन्सेलर प्रफेसर लाइसम लादु सिंह बिथाङा जे गावखौनो राजा बायदि बा डिक्टेटरशिप साननानै बड'लेण्ड इउनिभार्सिटि सालायगासिनो दं बाव जिखिनि नांगौ थोजासे जे मेम्बार थिसननाय लोगोसे काउन्सिल मेम्बार थिसननाय बेखौ थिसनाखै लोगोसेनो इउनिभार्सिटिनि जिखिनि कर मिटिं जानांगौ बे कर मिटिंखौ बिथाङा दिनैसिमबो खालामाखै होननानै जोङो मिथिदों ओंखायनो बिथांनि जे गावखौनो राजा बायदि साननानै जे सासन खालामनाय बा बड'लेण्ड इउनिभार्सिटि सामलायनाय जों बे दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जोङो मोजां मोनाखै दा ओंखायनो जों डिमान्ड होदों जे जोङो प्रफेसर लाइसम लादु सिंह बिथांखौ बेनिफ्राय ट्रेन्सफार हरनानै गुबुन सासे मोजां भाइस चेन्सेलर जोंनाव बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव थिसनना होनांगौ लोगोसेनो जे रेजिस्टार मोनसे पस्ट दं बे पस्टखौबो दिनैसिमबो फिलआप खालामाखै बा बेयाव रावखौबो थिसनना होआखै ओंखायनो बेयाव जाहाथे इउनिभार्सिटिखौ मोजाङै सामलायनो थाखाय जाहाथे सासे मोजां रेजिस्टार थिसनना होयो जों बेखौ दाबि दैखांदों जोङो बिथांमोननो मेम'रेन्डामबो होबाय अलरेडि सावरायनायबो जादों खिन्थु बिथांमोना एक्सनखौ लागोन लानाया खिन्थु दिनै थाबैनो जों लाजानायखौ लुबैदों सानसे सिगां समाव निर्बाचन जादोंमोन इलेक्सन बे समाव एबसुआबो मोनसे पार्टेन पार्सन